Hah? Gimana sih? बे समाव खेरगाव दखा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बिबानगिरि हिसाबैबो जोङो दिनै जोंनि लांगोनायाव लानानै फैदों आरो बे हाबाफारियावनो खेरगाव डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां मेसा बर' बिथांखौ खावलायबाय। खेरगाव डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि मानगोनां बोसोनगिरि बसुमतारी बिबुं फाथायगिरि खावलायबाय। मोनसे समनि आफादगिरि सार खबाराम बर' बिथांखौ बिबार बावनाय बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय। खेरगाव आन्चलिक आसामनि मानगोनां गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि खेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि तुरुन बसुमतारी बिथांखौ बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। नरेन्द्र दैमारि सारखौ बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों।